खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासा YouTube चेनेल जानानै बरायना लाबाय दिनै आं नैबे समाव दंफैयो सिमला हजुआयाव नैबे समाव नैबे सिमलायाव सेकेन्ड टाइम सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बोसोरारि जुथुमा बे जागासिनो आरो लोगोसेनो बे जायगायावनो बेजोंनो लोब्बा लाखिनानै नैबे केसि सिमला मिउजिक स्कुल सिलभार जुबली सेलिब्रेशन बे जागासिनो बिथांमोना बेजों लोगोसे नैबे बे जायगायावनो बिथांमोना गेवलां मेल हाबाफारि लादों आरो लोगोसेनो बिथांमोना फ्लैग हस्टिं खालामनायनिफ्राय गोबां हाबाफारिजों बिथांमोना समायना महरै बे हाबाफारिखौ बिथांमोना खुंगासिनो बिथांमोना नैबे थांनाय थामहिनबा नैबे 30 डिसेम्बर आरो नैबे 31 दिनै लास्ट बिथांमोना बे हाबाफारिखौ माने नैबे प्रग्रामखौ बिथांमोना सेलिब्रेशन खालामगासिनो दा बिथांमोना नैबे हाबाफारिनि गेजेरजों गोबां नैबे इयुन जेनेरेशनखौ बिथांमोना गोबां बाथ्रा इनफरमेशन बिथांमोना होजों आरो बेजों लोगोसेनो बिथांमोना दिनै बेवहाय मोनसे सोमोनांथाव मोसाखावरि हानजाजों नुनो मोनदों बेनो जाहैबाय नैबे गोदोनि आबै आबौफोरा मोसानाय बे टेन्टामालि जे बिहामजो मंगली मोसानाय बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों खोन्थिगोन थ' स्टे टिउन लोगोफोर नोंथांमोनखौ आङो जोबजासिम आंनि भिडिअ'खौ नायनो थाखाय गुरै खावलायबाय थ' नोंथांमोनखौ लांनोसै आङो बे जायगासिम थौदो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नैबे सेकेन्ड सालबारि डिस्ट्रिक्ट बड' सिनियर आर्टिस्ट एसोसिएशननि प्रग्राम दा जागासिनो बेवहाय गेवलां मेला दासिमबो जोबाखै लोगोसेनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय आलासि फैदों नैबे थानेस्वर बसुमतारी MLA बिथाङाबो बे जायगायाव फैदों लोगोसेनो बेवहाय आरो बेनि अनगायैबो नैबे बर'नि गोबां फावखुंग्रि बिथांमोना बे जायगायाव पारफर्म खालामदों लोगोसेनो बेवहाय आरोबाव बेनि अनगायै गोबां समायना मोसाखावरि हानजाफोरबो बेवहाय मोसादों आरो लोगोसेनो मेथाइ खनगिरिफोर बे जायगायाव फैदों थ' नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों बै गासै नुथायफोरखौबो जेसेबां हायो केमेराथ' आंना एसे फिसा नालाय जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ'खौ दिन्थिलांबाय थागोन थ' नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोननो आङो बे नुथायखौ दिन्थिनोसै थ' नाय स्किप खालामनाङा
दावबायनाय जाबाय आखाइ खबनानै हो बे गोसोखां रुंसारि निकुन्ज बर' देंखो मोनाबिलि दा निकुन्ज बर'आ सासे जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुलावनो मोसानायनि फोरोंगिरिमोन खिन्थु बिथाङा अबथिरा समावनो गारि एक्सिडेन्टजों रुंसारि जालांदों दा बिथांनि खारजोआव जोङो गासैबो थांनानै बिथांनि मुङै जा देंखो मोनाबिलि खुंदोंमोन बै समाव बेवहायबो जोङो केसि सिमला मिउजिक स्कुलनिफ्राय बाहागो लाहैदोंमोन